दुलाराय बर' फरायसा आफादनि बे 57थि बोसोरसालिया जथुम्मानि बे मोनाबिलिनि समाव गोजोन आरो खौसेथिनि थाखाय जे आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारिखौ जों मावफुंबाय। बिनि आलारि बाथि फोजोंगिरि समाज सिबियारि आरो बड'फाजों बड'लेण्ड सोमावसारनायनि समाव मैखोमै हाबा मावफानाय गसाइगावनि मानगोनां जिरेन बसुमतारी आदा बिथाङा बेयाव बाहागो लाफैदों आरो गोबां आलासि बिथांमोना बाहागो लादों आरो जोंनि गासै थान्दै 5000निबो बारा थान्दै बिथांमोना दिनै बेयाव सफैनानै बेयाव बाहागो लाफैदों। आङो बयनिसिमबो बे मोनाबिलि समनि गोजोननि थाखाय आलारि बाथि फोजोंनाय हाबाफारियाव बाहागो लानायनि थाखाय आङो साबायखर बावदों आरो बे आलारि बाथि फोजोंनायनि गेजेरजों दुलाराय मुलुगाव आरो बर' हारिनि गेजेराव गुबुन गुबुन माहारिनि गेजेराव गोजोन खौसेथि आरो अनलायनाया अराय मजबुत जायो आरो जोंनि गेजेराव मोनसे बिस्वास आरो फोथायलायनाय फैयो, बेखौनो मिजिंथिबाय। सुबुं माहारिया जेब्लायबो जोङो गावजों गाव अनलायनानै गोरोबलायनानै जोङो लामा हान्थिनांगोन। जोंनि मोननो गोनां माखासे दाबि दावा जेंना जेंसिखौ जोङो जुजिलांनांगोन आरो जोंनि मोनफ्रोमबो जिउआव मोगा मोगि जानाय जेंना जेंसि सौग्रावनाय थासारिफोरखौ जोङो अभारकाम खालामनानै जोङो लामा हान्थिनांगोन आरो बे गुबै थांखिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो फोथायो आरो बड'फायानो फोरोंना गालांदों लिभ एन्ड लेट लिभ, थां आरो थांनानै थानो हो। दा जोंनि हारिखौ जोङो गायसननायनि गेजेरजों, जौगाहोनायनि गेजेरजों, सिनायथि होनायनि गेजेरजों जोङो गुबुन गुबुन जोंनि ओनसोलाव रायजो जानाय हारि हारिसाफोरनि अराय बिथांमोननि मोजांखौबो जों हास्थायो आरो बेखायनो बर' हारियाव थांनाय समफोराव जिफोर हारियारि दाङाबाजि, जोंनि गेजेराव फ्रेट्रिसाइडेल किलिं, जोंनि गेजेराव सोमावसारनायनि समाव पुलिस आर्मि मिलिटारिजों जों माने बुथारजाबाय, गावथारजाबाय आरो गुलि जानांबाय, लावथि बिखुङाव जोङो बानांबाय, जिनाहारि खालामजानांबाय, जोङो माने जेलाव लानानै थांजाबाय, आखाइ आथिं जोङो माने नोरजिया जानो गोनां जाबाय। बे थासारिखौ गोब्राबनिफ्राय गोब्राब थासारि, do or die, life and death, बे सिटुवेसनखौ जों अभारकाम खालामनानै दिनै मोनसे सान्थि गोजोन आरो मोनसे राफोद बर' हारि आरो समाज जों दिनै मोननो हाबाय। दा बेखायनो जोङो अराय बै थासारिफोरखौबो गोसोखाङो आरो बै थासारिनिफ्राय दिनै जों मोजां सम आरो थासारि मोनबाय, बेखौ जोङो मजबुतै लांनांगोन आरो बेखायनो बे जोंनि मोगथां थासारि आरो बे बास्तबमुखि थासारिनि गेजेरजों बर' हारिया दावखोगासिनो दङ। एबसुआ जेब्लायबो प्रेक्टिकेल आरो मर जोङो जोंनि जि डिटारमिनेसन हारि दानायनि थाखाय नैबेबायदि हाबाफारिनि गेजेरजों गावखौनो जों मजबुत खालामबोदों आरो दिनै फिन समायखिरा लादों। गोजोना जेब्लायबो एनसिउर जागोन, जोंनि गेजेराव आन्डारस्टेन्डिंआ जेब्लाबो एनसिउर जागोन। बर' हारिनि गेजेराव आफादफोरनि गेजेराव दोलोफोरनि गेजेराव गावस्रा गावस्रि थानाय बे सिन्था आरो सान्थौखौ जोङो मजबुत खालामनानै खौसे आरो बुजा बुजिनि गेजेरजों आगान सुरलांनो थाखाय आं बे समाव खावलायबाय। गोजोन्थों।